गाब सना गाब दिनै आरो नों आंजों जोबथाबाम जाबाय दै आरोथ' नोंनि गोनांथि गैखाया जोंनि लाइफआव मोनथिबाय नों फैना प्रब्लेमसो जादों ओरोरा दाबो फैया सालाफ्रा सिरि था एकदम चुप गथ' गाबनाय मोनसे माला फैबावगोन बिसोरबो बोरो गथ'आलाय बेनो नामा आसोल औ बेनो नायनायावथ' बिराद मोजां गथ'आ आरो गुफुरथारबो माथो जोंहालाय मा जायखिया जोंनि खामानिया जाबानो जाबाय औ नाथाय पुलिसनि जेबो मामलाथ' जानाय नङाना मानो होनबा आं बेफोरबायदि चक्कराव हाबालै नङा नों जोंखौ मा सानदों आसोल जों आरो बेफोरखौ गोदोनिफ्रायनो खालामबोबाय थानाय हा बेफोर खामानियाव जों एक्सपार्टसो एक्सपार्ट दे अब्लालाय बेखौ लानानै थांदो गथ'खौ दानो नाथाय आंनो आंनि किमोदखौ नांजोबगोन टेनसन नट जों लानानै फैखाजोबदों फैसाया हले आं जेसेबां बुंदों बिनि एसेबो खम नङा ओमफ्राय सोरनि गथ'मारब्रा बेलाय नोंसोरा गथ' मोनबानो जाबाय आंहा आंनि फैसा मोनबानो जाबाय बाखि जेबो मतलब गैया ओमफ्राय उनावबो नोङो हले नोंनि खुगाखौ सिरियैनो लाखिनांगोन जोंखौबो जेबो फानदायनो मोननाय नङालै जै खेबसे जोंनि आखायाव फैबाय गथ'आ सानदो आरो बे माब्लाबाबो नोंसोर मोनफिननाय नंला टेनसन नट गासिबो सानै हयैसो खालामखानाय आङो लांदो न' रथ' नाथाय फैसाया सिगां ओइ जोंबो लाबोखादोंब्रा जों आरो बेफोराव उन जानानै थायाना खामानि नालाय खामानि माथो बिब्दिसो जानांगौ ओइ बाबु र' मोनसे मुसिबतआथ' दिनै थांसिगोन दे अब्ला लांदो दा बे गथ'नि किस्मतआव मा दंसै आरो आं हले जेबो मोनथिला जागोन दे थाथ' बिदिबा फैसाथ' थिगैनो दंखायोना गासिबो मोजाङै सानदो आसोल जायगायावनो आरो प्रब्लेम जादोंबा फन खालामबानो जाबाय दे अब्ला बरिया सिगाङाव बेसेबां लस जाखो जायासै मोनथिला दा फिसालानि थाखाय फाननानै नै फैसा मोनलायबायना अ आबा मिथिसार सना जायखियानो जाया मानो नोम्फाखौ एसे माहाजोन खालामलांबायलै नोङो बेथा आंनि फैसा बा एथ' बुरजा दिनैसो आखायाव बिदि दांनो मोनफेरदों ओमफ्रायथ' फैसानि मोदोमनायानो गोसोखौ एसे एक्सट्रा खुसि लाबोखाबाय आंनियाव बेजों एसे खामानि जाथ'सिगोन आंनिया ओमफ्राय गथ'आलाय माब्रा फिसाला सासेल'सो दासो उनावलाय फिसाजो फिसाला मोनफिनगोनथ' टेनसन गैया आरोथ' बेजों आंनि बै सनाखौबो आं लानानै बहाबा जानगा थाथ'नो हागोन माथो आंनि गोसोथोनायखौ लिसिया नों आंनि जेबो खामानि फैयाबाबो दा नोंनि फिसालायानो आंखौ रां खामायनायनि मोनसे जारिया दिरुननानै होबाय मालामाल खालामथ'बाय दसेनि थाखै ओमफ्रायथ' गाबनाङालै जाम्बि टेनसन लानाङा गोदान फिसाला नङा फिसाजो मोनफिनखागोन देनां मिथिबाय मिथिसारथ' गैया बिनि जिउआव बबेथिं बोहैलाङो बोहैलांथोंसै आरो आंथ' आरो दिनै बेहायनो बिदाय होबाय फिसालाखौ ओमफ्रायथ' दासो उन्दैथ' देरबालाय बहाथो गोसोआव थाबावनो जेबो गोसोआव थाखानाय नङा सोरमोन मामोन बाद होदो दे आरो मादै आंबो मिथिगौ नोंसोर न'खौ गोसोखांबाय नाथाय अब्लाबो साननैसो थाबावदो आयो नानि जोंबो गोबाव माथायानो जाबाय दा नै थांनांसिगोन नोमथेयाबो फन हरगासिनो आबौआबो थाब फैदो बुंहरगासिनो बेनोथ' आबौ ने अब्लाबो मादै साननैसो थाबावथारदो खुनुरुखुमनो ओरैनो फैबाय थानायबो जाया आरो आंहाबो नै थांनोनो जाया समानो मिलाया एबारथ' आबौनि जुलियाबो जाबाय बिहामजोआबो फैबाय नोंना आबैखौबो आंहाबो मोजांखौनो मोनगारबाय आबौनि थाखै एबार हजों जमा बेरायनो थांदोसो नोंसोर जोंनाव आंथ' रागा जोंगोन एबार हले थाङाबा औ आनै नोंबो थांदो जोंनाव थांगोन बाबो मानो थाङा जानो जायखियानो जाया अब्लाबो नोंसोरो साननैसो थाबावथारनांगोनहाय आं अब्लासो सोरांखौ टिकेटबो दानो थिनहैखानोसै साननैसोनि उनाव दे मादै बारा माबा हांखुर जानाङा नोंसोरबो आरो मोजाङैनो बेरायफैबाय नालाय एबार बिराद मोजांनो बेरायनायबो जाबाय दा बिहामजोखौबो जोंनिखौ नुलांखाबाय मादैया जोंबो मालाबा थांसै गोबाव थाहैगोन दे अब्लालाय गाबोन आइमोननाव बेरायनो थांसै मादै आरो इसानाबो दंफैखायो उन्दैफ्रा औ जागोन दे ओमफ्राय दा बाबुआथ' बिसिनाव दंहैयो जों नोंसोर मोनबोनाया लांनो होननानै लांथारबायहाय मादै मा बुंबावनो नानिखौबो
दा आरो बांद्राय बेजों गोसो होना दालाथोंसै आरो उनाव गथ'नि बिमा बिफा मोनबाथ' हरफिननांगोन ना इसानाबो बिराद मोजांहाय गथ'आ दा आरो बिनि संसारखौबो फुरा जाजानो लुगैसै आंबो मोजां संसार जाजानो लुगैसै दा गावसोरखौबो गथ' बिदिनो खांनो बुंदोंमोन आङो खेबसेहाय बुङोहाय मादै अब्लाबो गावसोरबो मिलायनाय बायदि मोनाबो बुङो एखनबा नालाय दा नायनोसै र' उनाव गावसोरबा मा सानो ओमफ्राय बाबु दा नै दा ओंखामखौबो जमा जादो जोंहा बाबुमोनजों दे जागोन दे आनै ओमफ्राय थानोथ' मोजां मोनदोंना जोंनावहाय जेबो बानायथ' मोनाखै बायाखैलै आनै मोजांखौनो मोनदां बेहालाय अबाव आरो दे होमबा आबौ थाथ' दे मा सानदों आंखौलाय आंथ' बेयाव फैबाय जेला आरो बिस्रा बिराद माहाजोन बेखायनो आङो दायो बाबानिबो बिराद बुरजा सना थाखा माबा माबि बिराद मोनसोदों आरोथ' आं बेफोरखौ बोरै ओरैनो नायनानै थानो दे आंथ' बेफोरखौ नुबा लबानो बोरैबा जाखायो बेखायनो दायो आङो बरियाके बिसिनाव सिखाव खावगोन आरो आं बिनिफ्राय एसे एनै लांनायालाय मा जानो सोर आंखौ सन्देह खालामनो आंखौथ' बिसोर बिदि सन्देहबो खालामनो नंखाया बे आबैजों फैनाया मोनसे मोजां जाबाय दे आंनाबो नङाबा ओरैनो थाखा फैसानि प्रब्लेमखा फैसा मोननायावनो मोननाय आरो बिसिनि बे सनाखौ एसे एनै आङो लांबा बेखौ फानहैबाथ' बिराद मोनखागोन ना बिस्राथ' ओरैनोबाबो माहाजोनखा फैसायालाय थांनो फैयोखा खोमा बिसिनाव जेबो नङा दे एसे एनै लस जानायनि आंखौ रावबो हमनो हायाबानो जाबाय गिदिर गिदिर माहाजोन मानसिफोरनावलाय फैसा थाखानि मा खमि जानोब्रा सानदों नामा नों हाथरखि आं नोंखौ गोसोखांला नोंखौ बावबाय नाथाय बेफोरबायदि जेबो नङा नोंनि जायगाखौ आंनि गोसोआव गुबुना रावबो लानो हाखाया ओमफ्रायथ' दिनै नोंनि बार्थडे ना आं लोगोफोरनो पार्टि होनो नागिरदों नोंनि बार्थडेनि मुङाव बोसोरफ्रामबो आङो नोंनि बार्थडेनि मुङाव माबा नङा माबा मोनसे खालामखायोलै सना आंखौ मिथिगौ ना न'नि मानसिफोराबो नोंखौ दासान्दि गोसोखांला सानो खोमादां नाथाय आं देखायासो गोसोखांनायखौथ' मा बुंबावनो खिन्थाबाबोथ' नों आंनि खाथियाव फैनाय नङाना सना नों थानाय मोनबा आंनि लाइफआव बेसेबां समायनासिन जागौमोनलै आंनि लाइफआ एकदम हेपि लाइफ जागौमोन नोंजोंसो गुबुनजों नङालै मानोबा गुबुनखौ नायनानै जेबो फिलिंसानो फैनो रोङा आंनाव मिथिया ओमफ्राय मिथिगौना खि सासे नों बायदि एकदम नोंखौ नायबा बिखौ दानाय बैखौ नायबा नोंखौ दानाय बेबायदि दङ नाथाय महरै खेबालाय मा जानो बेथ' आंनि हाथरखि नङाना नोंथ' नङा बिराद दुखु मोनोलां नोंखौ गोसोखांबा माब्लाबाथ' सानो नोंनि फट'फोरखौनो आङो जोबनानैसो दोनजोब्बाय ड्रयाराव गोसोखाङाथ' सानो थेवबो मा खालामना उफाय गैया गोसोखांनायखौ आं खोमोननो हालाबा I really miss you Liजिउ नोंदि दिनै बहा गोमालांखो आंनि गोजानाव नै माथो आबा मैया नों बेयावसो दङ ओइ बेथा औ आयै माबि बिदिनो न'आवनो थाबाय थानोसै होनबा नों ओरैनो जिरायबाय थानोसै खामानि दामानि मावला जेबो खामानि दामानि गैला दायै नों आंखौ जावखोसो ना माखोसोब्रा हाबाब आफा जावनायसो नुखागोन मोजां बुंबा माबा हा बिदि ओरैनो थाबाय थानानै बोरै संसार जानोसै आबा बोरै बेबायदि मोनजाबाय थानो एसेनो ओरैनो थागोन एसेनो बादुला जालांगोन अमायाबोलाय सानबेसे मावनानै जाहोबाय थानोसै आबा इस आयाबो जा टेनसन जाखायो नामा गोदो नोंहामजो थानायावलाय मानो बेफोरबायदि बुंनो रोङाखैब्रा आयै दा बेसे समायसिनगौमोन आंनि लाइफआ माथो खालामबावनो बेथा गोदोना गोदो जाजानानै थांबाय दाथ' सोलायनो हालाना आंबो बुजि रोङासै दा एसे बुजिनाय हाबबाय आरो आखिथ' सिन्था खालामनाङालै आयै आं बेखारानो जाथोंना थेवबोथ' आङो आंनि आन्थाखौ आं माबा मोनसे खालामगोन उनहालागैबो नाथाय माब्लासै रब्रा आयै एसे नेथ'बावना आरो दिनैथ' हाथरखिनि बार्थडे दं आयै नोंथ' खोन्थाखादोंमोन आं मिथिखायो मेहेराबा हा थैनानै थांनायखौलाय मा बार्थडे खुंबाय थाबावनोसै खुंबाबा बिनि डेटनिखौसो खुंनांगोन दा जोङो बिनि बार्थडेखौ नङा आबा थैनानै थांबाय नालाय थांबायसै आरो बेथ' फैफिनलाबो नोंनि बार्थडे केकखौबो जानो फैयाना आबा बे आयै नों बिदि बुंनो मारै हाखो देनाय नोंहा जेबो खुसि गैया थाब्रा
नाथाय आं बिनि डेटनि सानानो जा बिनि बार्थडेनि सानानो जायै बिनि गासिबो स्पेशल मोमेन्टखौ आङो सेलेब्रेट खालामखायो। हामाहाय आबा बिदि गोथैखौ माबा बिदि लेंहरदावबाय थानो। आगैयाबो दुखु मोनहैलाय लांगोन ना। नांगौबा नों सोरबा सिख्लाखौनो गोसो थोदो आबा, मोजां संसार जाफिनदो। आयै आं रावखौबो गोसो थोआ, गोसो थोनोबो हाया। मानो आबा, आंहाबोथ' बिहामजो लुगैयोना। बिहामजो मोनबा हामगौ सानो, मालाय जुरियाबा मोनलायलांबाय। मालाय मोनबा बेबायदि मोनो दा लुगैयायै। आंनि बिहामजोखौ मोनला नोङो। नोंनि बिहामजोआ बे सासेल'खामोन, हाथरखि। दा गैला मिथिगौ, थेवबो बेनो थागोन। सेंग्रा जालायनानै बिदि माबा थैनाय मानसिखौनो गोसो थोबाय थानोसै नोङो। हामालै आबा। गथ' खारफाबावोसो सिख्लाफ्रा दाबो गावहानो नायथारादां रावखौबो, एकदम केयारखौनो खालामा खोमा। आंबो दुखु मोनो आरोहाय आबा, नोंखौ नायब्ला। हाथरखि बिहामजोखौबो दुखु मोनो, बिदिथ' जानो नाङामोन। दा थाबालाय मोजां जाबायमोन। बाथो दे आयै, आं जायखिया दायो हाथरखिनि थाखाय आंनि लोगोफोरनो पार्टि होगोन। माथो बुंबावनो आरो। ओमफ्राय आं सोरांनाव एसे फैसा बिहरदोंमोनहाय, माथो नोंथाङालाय दिनै फैगोन ना फैया जाखोसै? आं नोंखौ नुगासिनो दे आयै, माथो फैसायानो एकदम फैसाखौनो बिहरबाय थाग्रा जादों नों आफानावबो। ओमफ्राय माथो फैसायानो आखायाव थायै जादों नोंनाबो। बाजै, आंबो दिनै थांगोन नङाबा बिदि जाखो लांखो। हाबाब, बे आफानिसो खामानि नामा बियो? आयै, आंनि बिटिसारा माबा मोनसे जायोबा माबोरै थागोन? बेनो लांखादों बियो। बिसो जोंखौ सुथुर बायदि खालामदोंमोन मैया। हाब, गावनि गथ'खौलाय मानो बेबो बिदि खालामनोसै बिहामजो? र' बाथ्राया एसे बोरैबासो नामा? माबा मिथिसार, हाबा मिथिसार। नों उन्दुलांबाबो फात्ता मोनासैदां। आदाया मैया फैनानै जि दावराव खालामदों। आयै, बाबुखौ आदायानो लांखाथारदों बियो। र'नाय र', आइ नोमफाया ना ओरै नायनो थांदोंमोन। नों दाखौ दा लोगो मोनो ना मोना? र' फैग्रोथों। मा खालामखो नों जों दा? जोंनि फिसाखौलाय? बिहामजो गोसोखौ हमथा र', बारा आथुर जानाङा। बहा थांखो नों सना? आं दा नोंखौ बहा नागिरबावगोन आबा मिथिसार? नोंनि आइया माबोरै थागोन नोंनि अनगा आबा सना? आबा मिथिसार। बे आदायाबो मा जामारखोथाय? बाबुखौलाय मानो बिदि लांनो बेलाय? बाजै, अखाबो आंनि बाबा बहा थांखो? फिया मा जाबाय थाथारदोंहाय बियो? मा जाबाय थादों? गावसोरनो मोजां मोनना लाबाय, दा दावराव दावसि बेलाय। आयै, आंथ' जेबोखौनो दावराव खालामा। गावसोरजों दावा माखौ रागा जोंबाय थायो मिथिया। आंबो बुजाया नङा बुजायो माथो बिहामजो। दा गावसो माबा जालांखो, गथ'खौ एसे अजाफोरनावसो देखायनांसिगोनदां र'। आदानानो जाबाय थाथाराहाय माबा। माबा फैदों जानानै थादोंमोन बेलाय। एथ' उन्दैखौ। माबा मिथिसार। बिफायाबो माथो नायनो थांनाया दाबो सफैदियासै। आंनि आबौ मिथिसारानोथ' बहा लांखो बेलाय फाफियालाय? ओरैनो आंहाबो दासान्दि देहायानो सुख नङा, एकदमबारे मा जालुबाय थायोहाय नोंसोरबो। फंनै फंथामसो सोबाखादो आयै आदाया फैबोला। मा जाद्रायथारखो बियो? उना खाना बिदि उन्दै गथ'खौ लाङो नामा बियो? फाग्ला जामारबाय दे, मैयाबो रायखादों आंबो। आंबो खुगा रुबायलायनाय बुङो माथोहाय। खोनासङानो हनै खोनासंग्राया लायानो खोथाखौ। गावनि गथ'खौनो जोथोन लानो रोङि। उन्दैखौ लाना बहा बेरायहैखोसै बेलाय फाग्ला नांदेरनाया? माथो बिफायाबो सफैबाय। मा जाखोसै? खबर मोनदों ना मोनाखै बे फाग्लाखौलाय? आफा जोंदावनि माबा खबर मोनबायना? नों सोंनायदोंना आफा? माथो जेबो बुङा? गैया, बहा थांखो बे मानसियानो ओरै रावबो नुवाखैसो बुंदों। दा बैसिनावबो गैयानो, मोनसिंमोननावबो। बहाथो थांमारखो बेलाय आबौखौ लानानैलाय? बिदि खालामनाङामोनलै बियो। दे बिहामजो, खबर मोनगोन र' फाफिखौ। नों दुखु दाजा बारा, जों नागिरगोन दे। आबौखौलाय बहाथो गोमानो बेलाय? बिफाया लांदोंबाथ' लाबोफिनगोन ना? बाजै, आंबो जोबोद दुखु मोनदों राजा गैयिखौ, आदाया बिदि खालामनायखौ। नाथाय नों दुखु दाजा दे। हनै जोङो खबर लागासिनो ना, ओमफ्राय मोनथिगोन दे, बाबा न'आव फैफिनखागोन। दे बिहामजो हामबायसै, मोनथिगोन दे। नोंदिया बहा थांखो होमबा? बिमा नालाय गोसोथ' खांखागोन, दुखुबो मोनगोन, गथ'आ एसे जानगार जाबा। दे फाफिनाबो जाद्रायासैहाय। दे बिहामजो, लाबोगोन बियो। फाग्लाया बहाथो लांनो? फिसालाजों दसे बेरायनो लुगैयाखै बे? जानो हागौ बै दुब्लिबारिसिमबो नायना फैबायलां, गामि बै मोनहां जानायसिमबो। गैया, बिथिंबो थाङाखै, रावबो नुवाखैनो। सोनावो ना खानानो उखैगोन मागोन, बिदि लांबाय बायो। मा बुंबावनो बे असभ्य गियानखौलाय। दे बिमा, दा दसे थांना ओइथिं नायबावगोन आङो। थांनाय साहाखौ एसे बानायहैग्रो। मा जाबावनांगौ दायो? आबा मिथिसार बहा लांखो जोंदाव? नोंहाबो बे साहाखौसो सिन्था जालायबाय।
हाब बिमा आं दालाय नायाखै बैथिं गिदिंना फैजोब्बाय आं गामिखौनो गैया नोंसालाय आबौ फाल्थु मारिहैनो थांखो हा साहा खापसेबो मोनदोंआबा बोरै जानो हा थां फुदुंहैथां गोख्रैनो आरो बिहामजो दे दुखु दाजासै आरो माथो आबायानो लांदोंबालाय लाबोफिनखागोन बियो जों दंना नै फैसा बुस्थुआ मानसिनाव थाखाया आबा थाबाय थाखाया सब समय मानि गोनां जायो मानि गोनां जाया बेफोरखौ नोंबो बुजिजोबाना दा आंसो मिन्थिगौ आं संसार जानाय मानसियासो बेबो हारसिं जिबन आंसो मिन्थिगौ नोमफ्रालाय मा हजों थानाय मानसि बारा खेर खालामाहाय आबा जोंखौ ओरैनोबा दा नोंबो फिसालाया आंना साख्रि गैयाबा फिसायाबो आरो गुबुन न'खर दंखायो बेसेबां खस्थ' दा फैसायानो रानबाबो थोला बिदिसो जालांबाय मिन्थिगौ नोङो बिसिनाबो मानसिया एरनायनिफ्राय एरगासिनो ओहो आरे आयै आफाया हरनो हानायखौथ' हरोना दा माथो हरथारिथ' जाथ'वाखैना हरो माथो बेखायनो लोंनानै दिन खाथायोहाय आङो आरो मा मिन्थिनो नोंलाय आबा गासैबो दाहारफ्रावनो नै फैयै नै थाङो नोंबो एसे अनसि बाहायोब्रा फैसाखौ दै बायदि बाहायाबानो जाबायना हा नोंलाय मानोथो गोथैनो बावनो नागिरखो बे केक माबा माबि पार्टि सेलिब्रेसन बेयाव थाङा बेयाव दै बायदि गारनाय जाया आबा नोंखौबो मा बुंबावनो बिमाखौबा नुयो गावखौबा नुवा साख्रि मावदो माबा मोनसेफोर नै मालाय सानाथ' मोजाङानो जाबाय हिनजावाबो साख्रियावलाबाव नोंहाबो सोरबा बिदि साख्रियावलि मोनबा मोजां जागौमोनहाय आबा ओइ आयै बाद दे गोदोहाय जोंहाबो जेबो खमि गैयामोनहाय बे नोमाय फाग्ला बे नोमाय थगायसुला बेनि थाखायनो सब धंस जालांबाय जोंहा थैनो रोङि पापिया बेखौ आं बेसेबा फंबाय साना बेसे अनोमोन दा आंखौनो थगादों बे बेखौबो केस गेलेना ओरैबायदि थगाना बे आंखौ साइन खालामहोजोबदोंना केस गेलेबाबो फैसायानो जि बुरजा थाङोहाय आबा बेखायनो दसे दोनथ'बायसो आङो बेबो सानसे गावनि साजाखौ मोनखागोन आयै जोंनिफ्राय थगायनानै लादोंथ' बियो कर्टफ्राव केस गेलेनायफ्राबो बारा माबा नङाहाय आबा मामुलि नङा साधारन नङा बिराद थाखा फैसा नांगौ जायो बेयावबो सानसे उकिल गोदान मोजां नागिरफिनगोन जोङो आयै औ आबा बेखौनो सानदों दा आरो देरहाथारनानै जानांगोन ना नङाबालाय बोरै जानो फैसाया ओरैनो थांनायसो जायोना दै बायदि जोंहाबोथ' नांगौना न'आव बेखायनो आरो अबिस्थ' नालाय बियो बेखायनोसो जोंनि सम्पतिखौ सेनानै गावहा राज खालामगासिनो दे थाथ' सिगांनि लाइफआनो बेस्टमोनलै टेनसन गैया जेबो गैया दाथ' मा बुंनो आरो मोनसे जानायफ्रानो जोबा बांद्राय सानबाबो खर'फ्रासो डेन्जार साखायो आंना थेंक गड जोंनि जिउआव आरो जेबो प्रब्लेम गैथ'लालै नङाबाथ' जानायानो जोबामोन दासो एसे मोजां मोनबाय आङो आंनि थुनथुलि आरो आंनि गेजेराव गासैबो थिगैनो दंना दायो बेनिफ्रायथ' आंनि थुनथुलियाबो आंनि खाथियावनो दङबालाय नङाबा सिगां बेनिबो प्रब्लेम लाक्ष्मणनि प्रब्लेम नङाबा सोरबा सनानो माबानो एकदम बिसोर आंनि जिउआव एकदम थफबजोब्बायमोनलै दासो फ्रि थानो मोनबाय बायदि मोनबाय आं खर'खौ सान्थिनो ओमफ्राय आइयालाय मा गाबोन नङाबा समफोरनो मानिखागोन ना उनावबाबो मानिखानांगोन मानो मानिया जानो बे माथो मानसियालाय मा सानाबदोंलै बेलाय ओइ सान औ थुनथुलि मालाय आसोलो आं गाबज्रिनायखौ नों खोनाया मोना एफा गाबज्रिबाय सान होननानै खोनायोब्रा माने एसे साननायनि दुनियाव दंहैयोमोन आङो साननायनि दुनियाव दंहैयोनो बे साननायनि दुनियानिफ्राय फैदो जाम्बा नोंनि थुनथुलिया नोंखौ गाबज्रिगासिनो जाम्बा जाम्थानो गावहा खोनासङा खोनासंबाबो मालाय मा जानोब्रा थुनथुलि दिनै मानोना गावहा दसेखौनो जिराया आंजों मा बेफोर हरो What's wrong थुनथुलि आं बेफोरबायदिखौ थिग मोनालै सानो मानोब्रा ओरैनो आरो नाथाय मानो दे जेन आं गुबुनसो आरोना गावनि हिनजावखौनो मालाय नङाना आंबाबो बाद दे ओइ बेबायदिबालाय बोरै जानोब्रा थोस बोरैबा गिखायो आंखौ जेन आं बुहुद माथांनोलै आंनि खाथियावनो एक सेकेन्ड थाबाबा मा जायोथाय नर्मेल खावलायाव किस खालामबाबो दाय जायो फाग्लासोलै जुदासो आंना हिनजावानो बोरैबानो रमान्टिकथ' एकदम नंखायालै हाबाब ओमफ्राय सनामोन बोरै जाखोब्रा ना नोंथांमोना नायनो मोजां मोनथारला नामा सिगाङाव बुंबाय सानजों थुनथुलिखौ संसार जानायखौ नायनो लुगैदों नङाबाथ' दानो हाबा जाखाथारामोन आं आरोथ' मोजांल' खालाम बुंथारो नोंथांमोनाबो मोजां जेब्ला लाबोयो अब्ला नोंथांमोनानो नायनो बालाङो खोमादां लोगोफोर बोरै जाथारखो होमबा देनाय लोगोफोर दाना सानजों जुलि जानायखाय नायनोसो बागारबाय खोमाहाय
जोंनि लोगोफ्रा नायनोसो बाबायगोनलै सानजोंखौनो माथो बुंबावनो आरो सना न' बिदिबा आं हाबा जायामोनलै नोंजों नों सनाखौनो लानांगौमोन थोद लाया माथोसै आङो बेखौ ओमफ्राय माथो बोरै जानांगौ दे माथो हेपि थाब्लाबो उनै जोंनि नायगिरिफ्राबो बरिंसो मोनलाङो खोमालै सान रावबो कमेन्टबो खालामसाला दुखु मोनोलां सानैसो दे दुखु मोननाङा ना बैलाय आंनि सना मोनाबो मोजां मोनग्राया खालामखायो माथो दुखु दामोन सना दुखु दामोन जाब जुबाबबो लाबोबाय लोगोफोर दे होमबा ना लाभ इउ बयनिसिमबो नायनो बानालै सनामोन दे आरो जाय जाय नायनानै मोजां मोनो नायबाय थायो स' थेंक इउ स' माच लोगोफोर नङाबा खारसैसो आङो